थिगैनो मावनानै जानांसिगोन ना जेबो नङा दुखु जाना जोंबो दुखु मोनो गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ आङो दा गंसे न'खराव फैदों बेनिफ्राय जोबोर गोरिब हारसिं आं एसे मदद खालामनो सानदों आरो र' जानाय लोंनाय जेबो नङा बिदिनो दालि 4 किल' बेनिफ्राय आरो बायदिसिना बेनिफ्राय माइरं उपाय गैया माइरंआबो दानिया दामथार माथो माइरं मोजाङा जोबोद दाम एसे मदद खालामनि आं जाहाथे आं माइरं बेखिनि होनायाव बेयाव मायबा मोनसे मदद जायो खोमा सप्तासेनि थाखाय रेहाय मोनो खोमा जोबोर खस्थ' खामानि मावनानै जायो माने रावबो गैया हारसिं हमजाया माथो भगबान गोलोद जायोलै आखाइजों माबानो एसे मदद खालामनि एसे रेहाय जायो खोमा जि दादो गामसा जेनेबा जि फाननानैनो माबायो आरोना फानो बेखौ ला होनदों बेनि थाखाय आं बाहाय दालि लाबोदो ओमफ्राय नैयाव माबा दङ गानग्रा गस्ला नोंनि दख'नानिफ्रायनि माइरं थिखांनो हागोन ना हाया बबाव दोनो बेयावनो दोनगोन जिरायथ'ला बबाव जिरायबाय थानो बेयाव फै बाहेरायाव फै आंनो मायबा सोंनो दोन बेखौ दोन हारसिंथार नोङो रावबो गैया हा संनाय जानाय हारसिं ओंखारबो एसे ओंखारबो संनाय जानायफोरा हारसिं जायो सरकारि न'फोरबो होआखै नामा होयाखै होयाखै बिसोरो मोनग्रोजोब्बाय ओमफ्राय लांदों नोंखौ लांदों ना इसोर मोननायखाय नों मोननाय नङा नामा नंगौ माने इसोर नতুन माने इसोर मोननाय होमबानिया नों बिदिनो थानांगोन आरो ना उनाव होगोन होनदों ना सोंना नाय मानो होनबा नों सोंना नायाबा बोरै मिथिना नंना नङा गैयानोबा मोननोबो हायो नोंसानिनो सोरबाया मोनदोंब्ला नोंनोबो होनो हायो नंना नङा सोंनानै बारा गिदिर बाथ्रा नङा नों सोङालासिनो स्रि थाबा जेबो मिथिनाय नङा बुजिद' खेबसे सोंनानै आंबो मोनथावो नामा नंना नङा नङाबाथ' नों हारसिं दा मानसि हिनजाव मानसि हारसिं रावबो गैया ओंखाम बोथिसे जानोबो नंना नङा दा नोंनो जि दानानै जानांगोन हाजिरा मावनानै जानांगोन ना होमबा न' हाजिरा मावनायानो ना थेवब्लाबो न' गंसे बाय मोजां मोनोबा नंना नङा बायथ' रेहाय जागोन बेखिनि रुमावनो माबानानै कन्टिनिउ बोथोराबो अखा हादो ओंखाम संबाय बिनानै माबाना नाय मा दा आरो आंबो मा होनो हानो नोंनो आं जायखिजाया माइरं बाहाय ओरैनो बाहाय नोंहा साननैसो हेल्प जायो खोमा ना साननैसो हेल्प जायो खोमा आं बेखिनिखौनो आरो मायबा मोनसे प्रब्लेमथार जाबाथ' खोन्था नंना नङा मोनसे प्रब्लेमफोर जायोबा खोन्था बिदि माइरं गैलायि बा मोनजाया बिदि थानाङा खोनाबाय माइरं गैया खामानि माने मावनोबो जेबो खामानि गैया सोरबा जेबो होआखै बेफोरबायदि थानाङा बुजिद' खोन्था आं माइरं गैयालै ओंखाम बोथिसे मोनजागोन नामा ना माबा मोनसे हरनो हागोन नामा खोनाबाय जेबो लाजिनाङा मिथिबाय जेबो लाजिनाङा बुं आरामसे ओंखाम बोथिसेखिनि जानो हानाय मानाय माबा मोनसे खामानि जेबो सिन्था खालामना बुजिद' दाथ' मावना जाखानांसिगोन माथो खालामबावनो उफाय गैया दाथ' मावना जाखानांसिगोन रावबो गैया हारसिं जिबन जेबो दुखु खालामनानै एख' लाब गैला आरो जिबनाव ना माथो खालामनो हारसिङैनो खुसि जानांसिगोन हारसिङैनो मावनानै जानांसिगोन ना जेबो नङा दुखु जाना जोंबो दुखु मोनो दुखु मोनो मोनसे न'खराव बेफोरबायदि जिबना माने जेब्ला हारसिं जायो बे बुजि मोनगोन ना न'खराव सोरबाफोर मानसिफोर थानायनि गेजेरावबो जेब्ला हारसिं जानांगोन सासे हिनजाव मानसिया जेब्ला रावबो माने उनजोंबो सिगांजोंबो जेब्ला रावबो गैया जागोन अब्लानिया सासे मानसिया जोबोद दुखु जायो बे दुखुखौ जों बुजि मोननाय नङा
नाथाय बिसोरनि गोसो सिङाव माबा मोनसे दुखु थायो बेखौ जोङो मालाबाबो रावबो हमदांनानै मोननाय नङा बिसोरनि दुखुखौ आरो बिसोर बे दुखुखौ फोरमायनायबो नङा बिसोरो बेफोरबायदिनो दुखु खस्थ'जों बिसोरो खामानि मावनानै जानानै बिदिनो थैलांगोन नाथाय जों बुजि मोननो हानांगोन जोङो सासे मानसिखौ बुजि मोननो हानांगोन बा जों न'खरनि मानसिफोरा बुजि मोननो हानांगोन जेबो दुखु आं जेबो ना आंनो जेबो नाङा आङो नोंसोर गाबनाङा नों दुखु जानाङा आंनो जेबो नाङा आं नोंसोरखौ मदद खालामनो हायोब्लासो आं मोजां मोनगोन बुजिबाय आं नोंसोरखौ माबा मोनसे मदद खालामनो हायोब्लासो आं मोजां मोनगोन आं नोंसोरखौ मदद खालामनो हायाबा आंबो मोजां मोननाय नङा गाबनाङा जेबो नङा मा खालामनो उपाय गैया ना गोसोखौ जिखिनि थांनानै दोङो स्ट्रं लाखि जेबो दुखु जानाङा जायो बिदि दुखु जायो हमदांना मोनो जोङो बेफोरबायदि दुखुखौ जोंबो मोजाङै थानानैब्लाबो जोंहाबो गोबां दुखु दङ जेबो दुखु जानाङा जेबो दुखु जानांगौ गैया भगबाननि आखायाव गासैबो ना हानायखिनिखौ मावनानै जागोन बाखिथ' मा खालाम जेबो दुखु जानाङा बुजिबाय आं नोंसोरनि दुखुखौ बुजि मोनजोबो नाथाय आं मा खालामनो ना आं बुजि मोनो सासे मानसिनि दुखुखौ आं गासैखौबो बुजि मोनजोबो दुखु जानाङा दिनै आं फैनायखायसो दुखु जाबाय खोमा नोङो आंसो दुखु होबाय खोमा बिदि जाना दे गाबना दे आब' मालाबाबो दुखु जाना ना दुखु जाना बेफोरबायदि हालोदाव सोरबाफोर दङब्ला खबर होजायो आंनोबो आङो ससियेल माने बेफोरबायदि खामानि सोरनोबा हानायखिनिखौ गैथाराबाबो 2000 3000खौथ' मदद खालामनो हायो सप्तासेनि थाखाय बेफोरबायदिखौ मदद खालामनो थाखाय राजि आरो ना बुरजाखौ हायाब्लाबो बेफोरबायदि जोंनि बर' समाजाव गोबां दङ गावबा गावनि न' सेरावनो साखाथियावनो दङ मदद खालामनो हायोब्ला जोंनि थाखायनो मोजां आं बेफोरबायदि सानो जेबो दुखु जानाङाबो सिन्था खालामना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द